Hello everyone, Mr. Bodo itu sih lawan kamu boy kau boleh lepas ini jadi kami mau tanya gitu. Dom lain ni segala. Tahu kau ini saja lagau. Oh, biar lagi baca. Oh ni. Sata jengna ang jatuh dengan le. Sata lawan jigdar aja. Doa okai sih hasil ni ada. Karena ni jenau. Berau bus sata lagi yang ulah ada. Doa okai sih ada ni offer kai. Offer frozen kai. Ogardan cuma okah gardan ada. Tuh gitu ang. Mau sih cang. Aku tanya mau apa saja? Suju terus makasih edom. Ayo makan apa ini selai? Biolai, gejang butuh rolai. Ye. Upai gaya na? Upai gaya mana? Urne berakaulah nih, berni ya. Mau nani jaga sih jengna. दैज्लां नङाब्लाबो अखा हायो निहिरायो बागानाव आयो ट्रेनखौ नुवाखै लाइटखौल' सिनायदों YouTube ni family nोंथांमोन लोगोफोर जोंनि मावगिरि नोंथां लोगोफोर नङा होनबा नि मावनानै जाग्रा साइथियाव गाखोलाबा आयौ नुहुरखाया माथो 100 मिटारल' नुहुरो ओइ जोंना लेबार थांदों नै हाग्रा दांग्राफोर खेवलांबाय था जों ओरै नायना फैनि ओरैजा खेवनांगौना खेवनाङा मालफ्रा दंना गैया बिदियाव सेट माराय थायो आरो बेखौ नायनि दंबाथाय खेवनोसै गैयाबाथाय ओरै जोंबो फैफिननानै खेवलांगोन ओरैजा दा पिकिं मेसिन होफैगोन नालाय नोंथांमोना सिगां भिडिअ नुलागासिनो दंखायोलै दा एसे पिकिं होबा पिकिं माबाखौ लागोन र' पिकिं मेसिनखौ गोजांनायजोंनो कमिनायजों बुंनो रोंलांला खुवा साग्लोबजोब्बाय माबानिसो जाजोब्बाय माथो शिलंनि खुवा खम शिलंआवथ' दा थान्दा खुजोबलायना दं बे मालायनि ब्लगार भिडिअफोराव नायनानै नुखाथारो हा माबाखौ साइथिंखौ ओइ जरान जोबथा नुहुरखायो नालाय लोगोफोर ए फट' लानो फट' दे लानोबा ओमफ्राय लोगोफोर आंना टफिबो गैया एकदम सुनोसो गारबोदां आइनो होबोदां नैबे गस्लानि टफिखौ माने गारसोनानै दोननायमोन आरो टफिया खुना दोननाया हाया नांजोबनाय ओंखायनोथ' सुनो गारबोदां दा नै रुमालखौ खाथेलाबायबाय मुखाखा नुखायो दा नै लोगो जाजों लोगोना मालाय जाम्पार जेकेट दंखायो एटिएम बम बेरावबो जानो बे गुसु सुआ क्रिसमासनि गावदोंमोन जोंनाथ' धोरोमा बेलेगसो नालाय क्रिसमासबो फालिजाथ'वा जोंना मागो फैगासिनो दंलाय आरो जोंना लोगोफोर नोंथांमोना जाय क्रिसमास फालिनानै होखावबाय था जालाबाय था ओमफ्राय जोंहाबो मागो सफैबाथाय मागोआव जानोसैलाय नै मागोखौथ' बाद दोन हेपि निउ इयारा गोगोम पार्टि जागोन माबागोन जानुवारियाव पिकनिक जागोन आरो जोङो मोसागोन एकदम देग दामलायनानै पेमेन्टबो मोनखागोन खोमा एसेसो नै मालाय आदिबासिफोराबो नै हाग्रा दानदों हिनजावफोरानो दानबावदों नुदों गरम जोब्बाय इसोरनाव दा एकदम गोजांनाया थान्दाया खारबावोसो जोंनाबो दा रेन्सफोर खेवलाबायबाथाय गरम जोबगोन जोङो दा जेकेट खुवां मां जागोन ओमफ्राय खुना लाबाथाय आरो थान्दा जाफिनबाय बेफोरबायदि ओरै खेवनायखौ एसे साफायथिंबावनि र' आं लोगोफोर दिनैथ' सानथ' ओंखारखाला आरो साननैसो थाबावबा गाबोन समफोरालागै एकदम मानसिखौ नुनाय नंलासो दां एकदम 10 मिटार गोजानखौनो नुहुरनायसो नंला दा नै जेनथेन 100 मिटारखौ स्रां नुहुरो आरो 200 मिटारखौ आरो एक्सिया एसे खमलै नै एक्सिया एसे बारा खुदों नै ओरैजा बांसिन खुदों नै जोंना बेलसे एरियायाव दंफैयो आरो बेलसे एरियानि बागान बियो इस्टिसना नैबेखिजा दं बेखिजा ओमफ्राय नैबेखिजा बर' गामि गोजा नैबेखिजा ओमफ्राय आरो बे बागान बारनानै बै खिजा दैमालि स्कुल माबा फुख्रिपारा ओरै माबा गोजा जोंनि नांदेरला लांजोबनाय आरो आबै सेन्टार नै जोंहा फंबायमोना नै खुलि लांगासिनो दङ नै बिदि फ्लेटखौ दा पिकिं मेसिन फैबाथाय पिकिं मेसिनबो एसे साफायनानै देखायगोन र' आङो भिडिअ खालामनानै नै सानै अन्थाइ खेवग्रा दङ बेयाव साखा सोनानै बोखांनांगोन ना नै नङा होनबा नङा नंगौ होननांगौरा नङा होनबा नंगौना नङा होननाय जादोंब्रा बे सोंनाय जादों ला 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 ओरै एनर' एसे डाइलग होदो नोंखौ एसे मोजां नुखायो लागाव आरो कुमाराबो एसे बिदि खनदो बर' मेथाइ आर'नाइलाय मेन गोदोनि आर'नाइ लादों जोंहा बिथाङा
एकदम गोजां जोब्बाय जोंबो दा लोगोफोर खेवहैनोसै आरो एबार जोंनि खेवनाय फाला सौफैहां जाबाय जों बै खराव नायदोंमोन दंना गैला मैया दोखानाय आरो मैया खेवनानै ओइ ओरैबो होगासिनो बागान दाननाया आरो बे जराव बांसिन दानदों आयौ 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 सेन्देलफ्रा थांलांबाय काला काला सुख्रि गेला साचा प्यार करेला बोगा बोगा सुख्रि गेला धोखा दे ना नोंथांमोना बे साइडथिं खामानि मावनायखौ नुनानै मानो लाइक होआ मानो कमेन्ट होआ दे र बुंबाय था बाखिबा आं साथाखौ लादों लाबाय थादो दा अखा हाबाथाय हमनांगौ आङो सिगांनिफ्राय माबा फानो मोजां खेवदो मोजांखौ बेल गाननांगौरा एबार जोंना स्टार्ट जासिगोन स्टार्ट होनगासिनो दङ माने मानसिफ्रानो एसे बुरजा नालाय फाला मोनलायलाय आरो खेवनो जोंनियाव खेवबाथाय आरो बै लास्टनिया ओइ एकदमबारे खराव खारखोलांसिनलाय आरो बिनिफ्राय खारखोलांसिनलाय आरो जोंबो खेवबाथाय बिनि सिगाङाव खारखोलाङो बिदि जालाङै खेवलांबाय थागोन आरो एसे गोजानाव थायो आरो अबावबा ज' बुरजा जायो जायगा मोनसेयावनो खेवनांगौ जायो खाथियाव आइदि आखाइया सुरमायजोब्बायलै गोजांनायजों सयथिबो फैद' फट' मोनसे लाग्रोनांसिनो आङो खेवनि सिगां बेयाव सिंगेलनो साबाय दे आंखौ फेसबुकआव आपल'ड होनां सानैजों ओमफ्राय दहाय फट' साबायनायखौ थाबनो लगायनोसै नै जोंना खेवनांगौ बेखौ दा खेवनायखौ देखायथ'ला आङो फट' मोनसे लानोसै स्टप दा पिकिं मिसिं होबासो भिडिअ खालामफिनसै आङो ससे खालामबावनानै देखायगोन आरो नोंथांमोननो गाखोबायलां गारियावनो जाया मारै नांगौ बेयाव ओंखारसै र' ओंखारनोसै लोगोफोर जोंना बिदि पेटखौ मारै लानांगौलाय हाय बोलो हाय Gozing sai lo palke logofor video aja next video logo sini namun asal saya mau saya gambar like ada mulai lawai deh bye bye next video sini hambat dengan dong bye bye deh oi dina para masih nawangan deh biar si konai deh lang deh mejang deh lang